खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं दिनै आसामनि गिबिसारनि रादाब बिलाइफोरनि बिलाइयाव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायथिनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आं गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गिबियावनो एबसुआ उदखारि बेरेखा सान फालिदों मैया। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर'आ बाहागो लादों। बेनिफ्राय गिबि मन्थ्रिनि फोसावनाय बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं नखरनो 5 लाख रां अनसुंथाइ। जोबोद मोजां रादाब बियो जे बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोर नखरा मुंख्लं जाजादों बिसोरनो नखरफ्रामनोबो 5 लाख रां अनसुंथाइ होगोन। बेनिफ्राय मेट्रिक आरो हाई माद्रासा आनजादनि रिजाल्ट फोसावबाय। इभालुएसननि नम्बरखौ गोजोननि फरायसाफोरा आनजाद लिरफिननो हागोन। बे आनजादा अनलाइन जागोन आरो बेनिफ्राय बिटिआरआव आसामनि गिबि मन्थ्रिनि आगान। बेनिफ्राय जाबाय डिमाकुसि एबसुआ मेट्रिक आरो जौसिन फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै केरियार काउन्सेलिं बानजायदों। बेनिफ्राय बिपिएफजों सुथुर नङा, बिपिएफनि गोबांसा एमएलएआ बिजेपिआव फैगोन। हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रिया बे खोथाखौ मैया बुंदों। बेनिफ्राय 1 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिगोन रायजोनि गासैबो फरायसालि। आल्टिमेटाम बादि जाबाय। बे फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय गासैबो स्कुलखौनो खुलिगोन। दा गेजेराव दानसे दंबावो, आगस्ट दान। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय सिमा जेंनानि दुंहाव थासारिखौ जेरबोनानै मिज'रामाव दावबायहैनायखौ आसाम सोरखारा बन्द खालामदों। औ, दावरावबो जानो हागौ, बुथारजानोबो हागौ, बेखायनो थाङियानो गाहाम। बेनिफ्राय मोनसे जाबाय एमएलए सुशान्त बरग'हाइआ कंग्रेस नागारबाय। थावरानि कंग्रेस टिकेटजों देरहानाय सुशान्त बरग'हाइआ कंग्रेस दोलोखौ नागारनानै बिजेपिआव हाबनो आथिं दैखांदों। बेनिफ्राय जाबाय जे सिक्किमाव हा गिसि गानानै सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुङा गोमानानै दं। बे फबजादों आरो थैदों। बेनि अनगायैबो माखासे गोमानानै दङ। बेनिफ्राय जाबाय मा लाभलिना बरग'हाइआ टकिअ अलिम्पिकनि सेमिफाइनालाव। जोबोद मोजां रादाब जे जोंनि आसामनि फिसाजो लाभलिना बरग'हाइआ मैयानि जि क्वार्टार फाइनालाव गेलेनाय बेहाय देरहानो हाबाय, सेमिफाइनालाव सौहैबाय। दा बेहा मोनसे सेमिफाइनालाव देरहाबाथ' आरो दंसायसेयानो बान्थाया। देरहायाब्लाबो बान्था मोनसे बियो मोनखाबाय, हादोरखौ फोजौखाबाय। बेनिफ्राय क'क्राझाराव फरायसा आफादफोरा आसाम मिज'राम सिमायाव जिउ बाउनाय 6 आसाम पुलिस जवानफोरखौ गोसोखांदों। बेखिनियानोसै। बिनि उनाव जों थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ गिबियावनो जे बे लाभलिनानि रादाब, लाभलिनानि खौरां। अलिम्पिक जय, अलिम्पिकखौ बे देरहाबाय बिदि होनदों। एटाइ लक्ष्य स्वर्ण पदक लाभलिनाया बुंदों जे सनानि मेडेलानो गावनि थांखि। आजिर खेलखौनि फाइनेल आसिल। लाभलिनानि बादिब्ला दिनैनि खेलायानो मैयानि खेला आरो मैयानि खेलायानो फाइनेल खेला बादिमोन। अभिलेख 93.1% उत्तीर्ण परीक्षा विहीन हाईस्कुल शिक्षान्तत। गोमोथाव, मालाबाबो बिदि जौखोन्दो पास जाफेराखै। नाथाय देग्लायनि जे मेट्रिक आनजाद बेहाय मेट्रिक आरो हाई माद्रासा
दा मेट्रिकनिया 93.1 जौखोन्दो पास जादों। बेसेबां बारा 23 जौखोन्दो बारा जादों होननानै बुंदों। दा बेखौ लानानैनो गिबि मन्थ्रिया मोनसे खेंसालिया खोथा बुंदों। एसेबां भेलु गैया देग्लायनि मेट्रिक आनजादा बिदि होननानै बुंदों आरो मेट्रिक आनजादथ' नङा मेट्रिक रिजाल्टआ। बेनिफ्राय जाबाय जि फलाफलै নহকিয় परीक्षार विकल्प एकनाय आक्षेप अध्यक्षर सासे माबाया जोंनि जे अध्यक्ष माने बिबुंगिरि बुंथिगिरि बिथा बुंदों रिजाल्टआ जेखियानो जाया मानो नाथाय आनजादनि अनगायै जेबो गुबुन राहा थानो हाया। ओमफ्राय आरो केबाजन विधायके बिजेपि जोग দিব हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आरोबाव गोबां बिजेपि माने गोबां गुबुन हान्जानि एमएलएफोरा बिजेपियाव हाबगोन। बेनिफ्राय जाबाय मा हाते हाते अस्त्र থকা राज्यले आमार मानुहक जवार अनुमति দিব নোৱাৰো जे साफ्रोमनिबो आखायाव हाथियार दङ गाज्रि हाथियार बेबादि हादोरसायाव जोंनि हादोरसानि जोंनि रायजोनि मानसिफोरखौ दावबायहैनो थांनो होनो हाया बे पुलिसनि बाथ्रा बियो। बेनिफ्राय सिबिएसइर द्वादश শ্রেণীত अभिलेख 99.37 उत्तीर्ण शतांश मेट्रिकनाथ 93 आरो हायर सेकेन्डारिना सिबिएसइनि जे हायर सेकेन्डारि रिजाल्ट बे 99.37 जौखोन्दो पास जादों। बेसेबां बारा सिबिएसइना। बेनिफ्राय मोनसे जाबाय केवल अस्त्रই নহয় राज्य ड्राग्सआव लैसे हन्त्राखर रूप खालि हाथियारल' नङा ड्राग्सआबो हादोराव सन्त्रासनि महर लादों। बेनिफ्राय आशा अंगनवाड़ी कर्मीয়ে गावे गावे সংগ্ৰহ কৰিব শিশুৰ তথ্য उन्दै गथ'फोरनि खारि बुथुमगोन आशा आरो अंगनवाड़ी मावथिफोरा नखरफ्रामबो थाङै थाङै गामि गामि नखरफ्रामनावबो हाबनानै बिदि खारि बुथुमगोन। बेनिफ्राय कर'नानि रादाब 40,000 বৃদ্ধি সংক্ৰমণ 24 ঘণ্টা देशत 555 জনৰ प्राणहानि सारा भारतनि बियो 44,000सिम बांबाय कर'नाजों साग्लोबजानाया आरो 24 घन्टायाव 555 थैबाय होमबा बारायदों। बेनिफ्राय गरु ड्राग्स हिल सिन्डिकेटत जड़ित सहकारी एनफोर्समेन्ट बिखायाक ग्रेप्टार एनफोर्समेन्ट अफिसार बियो मोसौ फालांगि ड्राग्स फालांगि आरो अन्थाइ फालांगियाव लोब्बा दंमोन बेखौ हमबाय धुबुरीनि रादाब बियो। बेनिफ्राय जाबाय नलबारीत उत्तीर्णर हार 97.18% नलबारियाव बहुत पास जादों 97.18 जौखोन्दो फरायसाफोरा पास जादों मेट्रिक आनजादाव। बेखौ बुंखादों जे नलबारियाव एसे खेलिमेलि जादों नम्बरफोर होनायाव। बेनिफ्राय फैदों हाइस्कुल शिक्षान्त परीक्षात बरहला केन्द्रर उत्तीर्णर हार 97.90% बरहलायाव 97.90 नलबारी गासै नलबारी डिस्ट्रिक्टनिख्रुइ बिना आरो एसे बांसिनबाव होसोमदों आरो नम्बरखौ माने जेबो हेंथा गैला नालाय मा होनबावनो। गाहरिये खेति नष्ट करा केन्द्र करि एजनक खपियाई हत्या पत्नी आहत अमाया आबाद थिलियाव थांनानै आबाद नष्ट खालामदों बेखौ लानानै
दावराव जादों आरो सिखाजोंनो दानदों बिसिया जखम जाबाय बेहाय ओरै होनदों बाक्सा जिल्लार मसलपुराव সংঘটিত হৈছে এই লম্হৰ্ষক হত্যাকাণ্ড नै একে দান্থাৰথাৰদিং आरो এটা গাহৰিৰ বাবে এই হত্যাকাণ্ড সংঘটিত হয় তাৰ ঘাপত করুণ মৃত্যু হয় বীৰেন বসুমতাৰী নামৰ লোকজনৰ आहत হয় তেওঁৰ पत्नी दीपाली बसुमतारी फिसाथ' थैथारबाय बिसियाबो दानजादों बे जखम जानानै दङ गाज्रि जखम जादों बेखि जाबाय बेयो फिसिग्राफोराबो एसे लामैनो जोथोन लानांगौ आरो मालायनि जाहाथे खहा जाया बेखौ नोजोर खालामनांगौ बेनिफ्राय मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौथ' फरायनोनो बाबाय माबा माबि ओंखारदों बेनिफ्राय नैबेहाय दङ केन्द्रই ক'লে बिहार देशर सबतকৈ পিছপৰা राज्य नीतीशक कटाक्ष आरजेडीर राष्ट्रीय जनता दलनि बुंदों जे बिहारानो जाबाय भारत हादराव बयनिख्रुइबो उनफिननानै थानाय हादोरसा नीतीश कुमारखौ बुंदों आरजेडीनिफ्राय बेनिफ्राय जाबाय कर फाकिर गसरत पप तारका साकिरा बिरुद्धे सलिब बिसार टेक्स होआखैनो इनकाम टेक्स बेनि थाखाय साकिराया बिसार खालामजागोन बेनिफ्राय इजराइलर राष्ट्रपति इसाक हर्जगे लले कवितर तृतीय पालि प्रतिषेध इजराइलनि हादोरगिरि हर्जगेआ थामथि भेक्सिन लादों बेनिफ्राय त्रिपुरात आरम्भ तृणमूलर खेला हात बिरोधीर ममतार दलत जोगदान त्रिपुरायाव तृणमूल कंग्रेसनि खेला जागायबाय सास्नि बेरेखा हान्जानि मानसिया ममता बेनार्जीनि तृणमूल कंग्रेसाव थ्रोब हाबबाय बेनिफ्राय जाबाय मा मध्य प्रदेशत कभिडर चतुर्थ ढौर भयाबह रूप धारण गेजेर सानजा एसियायाव कभिडनि थासारिया जोबोद गाज्रि जोबोद साग्लोबदों आरो बेनिफ्राय जाबाय आमेरिकात पुनर संक्रमणर अभिलेख टीकाकरणक लै कठोर सरकार आमेरिकायाव फिर गोबां बांदों कर'नाजों साग्लोबजानाया बेनिफ्राय मोनसेया जाबाय फ्रान्सर 50% जनसंख्याय लाभ करिले दुपालि प्रतिषेध फ्रान्सआव 50% बांसिन मानसिया भेक्सिन मोननै कर'नानि मोननैबो भेक्सिन मोनबाय बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय एके সময়তে पृथक विश्वविद्यालय अध्ययन কৰিব পাৰিব পছন্দৰ বিষয় বাহ एके समायाव सिमिलटेनियासलि गुबुन गंनै इउनिभार्सिटियाव भीम फरायसालियाव आलादा आलादा मोननै साबजेक्ट फरायनो हागोन बे मोजां खाबुलाय बेनिफ्राय परिचय জানিও आहत दानिशक गुलिये हत्या करिছিল तालिबान दानिशनि सिनायथिखौ मोननानैबो मोनसेयावबो तालिबानफोरा सिनायै बायदि खालामनानै बेखौ गावथारदों दानिशआ जाबाय सासे कमेडियान आर्टिस्टमोन बेनिफ्राय न्यायाधीशर हत्यार स्तम्भित उच्चतम न्यायालय सरकाৰৰ পৰা एसप्ताहत বিচাৰিলি प्रतिवेदन हाइकोर्टनि जि गाहाय बिजिरगिरि बेखौनो बुथारदों माबायाव झारखन्डआव जोबोद गोमोथाव बागदावखांदों सुप्रिम कोर्टआ आरो राज्य सरकारनिफ्राय रेबसुं बिदों बेनिफ्राय जावेदक खेला हबे गीत लिखिबोले अनुरोध ममता बेनार्जीआ जावेद आख्तार समान आजमीनि फिसाय जावेद आख्तारखौ खावलायदों खेला हबे बेखौ लानानै मेथाइ रनसाय बेनिफ्राय कुन्द्रामणि रादाब गेम अफ डट्स नाমৰ অনলাইন গেমিঙৰ জৰিয়তে 3000 কোটি টকাৰ প্ৰবঞ্চনা কুন্দ্ৰাৰ
खालि गाज्रि सावगारि बानायनायल' नङा आरोबाव दङ इहा राजकुन्द्राया खालि थाखानांगौ आरो गेम अफ डट्स नाমৰ অনলাইন গেমিঙৰ জৰিয়তে 3000 কোটি টকাৰ প্ৰবঞ্চনা কুন্দ্ৰত गेम अफ डट्स नामनि अनलाइन गेमिंजों बे 3000 कोटी खामायदों बेसेबां खामायदों भाबमूर्ति नष्ट 29 संबाद माध्यমৰ বিৰুদ্ধে मानहानि गसर शिल्पा शेट्टिया केस होनो मानहानि केस नंगौबा खोथाया आरो मानहानि केस बेनिफ्राय जाबाय मा बेडमिन्टनाव पीवी सिन्धुर जययात्रा बेडमिन्टनाव पीवी सिन्धुनि जययात्रा सोलिगासिनो देरहालांगासिनो दं बेखौ होनदों बेनिफ्राय अलिम्पिक एथलेटिक्स आरम्भ भारतर दुर्बल आरम्भनि अलिम्पिक एथलेटिक्स जुरिबाय नाथाय भारतनि जि जुरिनाय बियो लोरबां क्वार्टारत परास्त হৈ दीपिकाय बिदाय लले क्वार्टार फाइनालाव जेनबाय माबाया दीपिकाया आरो दा गिदिंनांबाय बेनिफ्राय बिदाय लाबाय आरो बेनिफ्राय আজি पदকৰ বাবে খেলিব पूजाया दिनै मेडेलनि थाखाय माबागोन गेलेगोन बेनिफ्राय पूजाया बे हारियानानि आइजो बक्सार शुटिंगर फाइनालाव प्रवेश करार व्यर्थ भारतर मनु राही बेनिफ्राय আজি दक्षिण आफ्रिकार बिरुद्धे भारतीय महिला हकीर मरणपोस्ट मेच जेनगासिनो दङ भारतारि आइजो हकी दोलोआ अलिम्पिकआव दिनै खोला आफ्रिकानि बेरेखायै थैथां जुजिनो होनदों मा जायो नेदिनि दा नायदिनि আজি बक्सिं रिंगत नामिब अमित पांगाला दिनै बक्सिंनि रिंआव गाखोगोन बेनिफ्राय जाबाय जे पयता भाते बृद्धि करे प्रतिरोध क्षमता ओंखाम गोजाङा कर'ना भाइरासनि जि साग्लोबनाय बेखौ होबथानो हायैनि ओंखाम गोजाङा माने जायखौ पन्ता भात होनो पयता भात बियो मानसिनि देहायाव इम्युनिटि पावारखौ बांहोयो होनदों बेनिफ्राय डेल्टा आतंक एबार चीनाव डेल्टा भेरिएन्ट साग्लोबदों बेखौ लानानै गिदों चीन देशआव अन्तर्धान मिजोरामर हांहत दिल्लीर बागभवनाव सिआइडिर हुलिया जारि भेन्डाला भेना खारखुमादों मिजोरामनि बे एमपिआ जायो आसाम पुलिसखौ फैबावबा गावथारजोबगोन होननानै बुंग्रा मानसिया बेनिफ्राय सिआइडिया नागिरहैदोंमोन बेनिफ्राय नैबे मोनसे रादाब बिज्ञापनत अंश লৈ नतुन চেহেৰাত आत्मप्रकाश धोनीर महेन्द्र सिंह धोनीया गुबुन रोखोमनि महर मुस्रि लानानै बियो एडभार्टाइजिंआव ओंखारदों थाखा मोनगोन आरो बेनिफ्राय पश्चिम बालिकुरि जनकल्याण हाईस्कुल मेट्रिक परीक्षार फलाफलत बिसंगति पश्चिम बालिकुरि सोनाब बालिकुरि जनकल्याण हाईस्कुलाव मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ माने गोजोनथाव जायाखै माब्रै जाखो खेलिमेलि जादों बेनिफ्राय अखमर भितरते सर्वोच्च उत्तीर्णर हार हलेव उत्सानाय बिश्वनाथर आसामनि मादावनो बयनिख्रुइबो जौसिन जौखोन्दोजों पास जादों माबायाव बिश्वनाथाव नाथाय जेबो रंजानो गैया मानोना बेफोर सब बानायनाय नकलसो बे जोङो अग्रदूत रादाब बिलाइखौ दोनबाय दानिया जों थांदिनि प्रतिदिन असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहाय दङ बिश्वर सर्वोच्च क्रीड़ा युद्धत अखमर नाम खदित करि बरपथारर जिउरिर इतिहास सृष्टि बे लाभलिनानि रादाब बियो लाभलिनाखौनो बरपथारनि फिसाजो आसामनि फिसाजो बिरदर्पे सेमि फाइनाललै लाभलिना मैया क्वार्टार फाइनालखौ देरहानानै दिनै दा बियो सेमि फाइनालाव आवगायलांबाय अलिम्पिकत असमियार समक अलिम्पिकआव असमियानि समक बेखौ होनदों बेनिफ्राय कन्यार मुखत परा आघात बुकुत लागे माक देउताकर माने फिसाजोआ सोरजोंबा सौजाबा बियो सहायनो हाया बिमा बिफाया लाभलिनानि बिमा बिफाया बेनिखायनो लाभलिना गेलेनाय खेलाखौ
नायाखिसै मैया दा खाफाला मोजां देरहादों गावलिया बातेरे लुइटर घातेरे लाबलिनार बिश्वजयी जात्रा এই सानसेखालि माइ गायनाय खोथिया लानानै थांनानै माइ गायहैनाय बेखौ सावगारि खोन्थादों आरो बेनिफ्राय जाबाय मा मेट्रिकत 93.10 शिक्षार्थी उत्तीर्ण बे मेट्रिक आनजादनि रिजाल्ट बेखौ आरो फरायला बाबाय नंखाय बाखाय रिजाल्ट जाहक थेवबो बुंनोसै 93.1 फरायसाया मेट्रिक आनजादाव देग्लाय उथ्रिनो हादों बे मेट्रिक परीक्षार फलाफलक লৈ একাংশৰ অসন্তুষ্টি राज्यर विभिन्न प्रान्तर छात्र छात्री अभिभावकर प्रतिबाद गोबां फरायसाफोरा बेरेखा खालामदों गोजोनाखै आरो बे फरायसाफोरनि बिमा बिफाफोराबो गोजोननाय मोनाखै बेरेखा फोरमायदों बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय मा अहा सप्ताहत पेगासास काণ্ডर শুনানি 2 সাংবাদিকৰ আবেদন সুপ্ৰিম কোৰ্টৰ মুখ্য ন্যায়াধীশৰ ঘোষণা সুপ্ৰিম कोर्टनि गाहाय बिजिरगिरिया बुंदों सानै जि खौरांगिरिनि खावलायनाय बेखौ लानानै जे फैगौ सप्तायाव पेगासास काণ্ডनि हियारिं जागोन बेनिफ्राय जाबाय अनुसूचित जाति जनजाति श्रेणीर उद्योगीলৈ NSICৰ সহায় যে অনুसूचित जाति जनजातिफोरा जुदि इन्डास्ट्री गायसंनो दारिमिन गायसंनो आवगायबोयोब्ला बेनो NSICआ मदद होगोन অসমৰ MSMEলৈ 8.42 কোটি टका होदों माने एखाने आवगायबोनो थिनदों माव बिदि आरो बेनिफ्राय जाबाय वर्ल्ड गोल्ड काउन्सिলৰ प्रतिवेदन भारतत एप्रिल जुনত সোণৰ চাহিদা 19% বৃদ্ধি एप्रिल जुनाव सोनानि दामा 19% बांदोंमोन उत्तर पूर्व बिकाखत सहयोग आगबराबो अस्ट्रेलिया सा सानजा भारतनि ताने आसाम अरुणाचल नागालैंड मणिपुर मेघालय मिजोराम बिनि जौगाखांनायनि थाखाय अस्ट्रेलिया हादोरमाया हेफाजाब हरगोन बेखिनियानोसै माबानिफ्राय मोनसे रादाब दङनो पुरुषर हकीत जयर हेट्रिक भारतर हौवाफोरनि हकी दोलोआ खनथाम देरहाबाय बेनिफ्राय अखमिया खबर बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिनाव मोननाय रादाबानो लाबलिनानि बे क्वार्टार फाइनाल देरहानाय बेखौ होदों बेनिफ्राय नैबे स्कुल खुलिनायनि रादाब 1 सेप्टेम्बर পৰা खलखाबो स्कुलर दुवार नवम्बर পৰা दादखलै पाठदान बेहाय होनलायबाय आगोलनि पेपाराव होनबाय गासिबो स्कुलानो खुलिगोन नैबेहाय होनलायबाय जे क्लास 9 आरो माबाना 12 ना क्लास जागोन मा होननाय बेथ' रादाबा ठीक जायाखै मिजोरामर SP हांहदर बिरुद्धे आईनी व्यवस्था ग्रहणर सिद्धांत मिजोरामनि SP आरो जे MP भेन्नालाल भेना बिसोरनि बेरेखायै आईनी व्यवस्था लानो थांखि लादों बेनिफ्राय जाबाय CIDर भयत सन्धानहीन सांसद भेन्नालाल भेना मिजोरामनि
MP भान्नालाल भेना पुलिसखौ गिनानै CIDखौ गिनानै खारखुमागासिनो दङ। बेनिफ्राय जाबाय परीक्षा बिहीन मेट्रिक हाइ माद्रासार फलाफल बेनोसै रादाबा। बेनिफ्राय जाबाय NDFBৰ পুনৰ সংস্থাপনৰ বাবে 160 কোটি ঘোষণা মুখ্যমন্ত্ৰী। NDFBनि आगु NDFBफोरनि गायसनफिननाय बा रिहेबिलिटेसन खामानिनि थाखाय 160 कोटी रां सेंसन खालामदों आसामा। बेखौ गिबि मन्थ्रिया बुंफोरना होदों, फोसावदों। बेनिफ्राय जाबाय सेंगा उन्नयन खण्ड चलिसे कमिसन राज। सेंगा डेभेलपमेन्ट ब्लकआव कमिसन राज सोलिदोंनो। बेनिफ्राय दुर्गम ओनसोलলৈ गई भेक्सिन प्रदान स्वास्थ्यकर्मी दलर जोबोद खस्थ' खालामदों सिबायफोर, नार्सफोरा, डाक्टारफोरा। এই बेसेबा भितर जायगाफोराव थांनानै भेक्सिन होदों। बे नै सासे मेट्रिक परीक्षा होनाय आइजोनि रादाब। बासनि परीक्षात 69% নম্বৰ পোৱাৰ পাছতো মূল্যাঙ্কন পদ্ধতিৰ বাবে অনুতীৰ্ণ ছাত্ৰী। बियो टेस्ट आनजादाव मोनदों 69 आरो बे फरायसुलिया माबायाव मैयानि मेट्रिक आनजादाव रिजाल्टआव फेल जाबाय। दुखुनांथाव बाथ्रा। बे माब्रै जानो हायो? जे सोरबा एखे नम्बरफोरखौ खमायथारनानै होबाय। एखिनियानोसै असमिया खबरनिफ्राय। दानिया जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव। बे जाबाय दैनिक जनमभूमि। बे दैनिक जनमभूमियाव ओरै होदों परीक्षा बिहीन मूल्यायनत उत्तीर्णर अभिलेख। परीक्षायानो जायाखै, मार्क्सफोरखौ होलाबायदों। उथ्रिसारनायाबो बिदिनो जादों 93.10 जौखोन्दो। फरायनोनो बाबाय बिखौ। CBSE आरो बांसिन 99.37 जौखोन्दो जानो माने 50निबो इसेल'सो खम 0.50। बेनिफ्राय अलिम्पिकत पदक अर्जन करा प्रथम गराखी असमिया खेलुवै। बे जोंहा दुगाथाव, गोग्गाथाव बियो। मानो होनब्ला अलिम्पिकआव दिनैसिम रावबो मेडेल मोनफेराखैमोन असमिया मानसिया। मैया लाबलिनाया मोनजेनबाय होननानै बुंजायो। दाबो मेडेलखौ मोनाखै, किन्तु मोनजेनबाय होननानै बुंजायो। आरो बेनिखायनो बे खोथाखौ बुंदों अलिम्पिकत पदक अर्जन करा प्रथम गराखी असमिया खेलुवै। इतिहास रचना लाबलिना, जारिमिन रनसायबाय लाबलिनाया। बेनिफ्राय जन्मस्थान बरपथार मुखरित ग फर गोल्ड लाबलिना धनित। गावनि जोनोम जायगा लाबलिनानि जोनोम जायगा बरपथाराव मानसिफोरा ओंखारनानै होसिख्रावदों लाबलिना सना नांगौ, सनानि मेडेलनि थाखाय सिगांलां। बे आरो बेनिफ्राय जाबाय जे শিক্ষামন্ত্রী ডক্টর রণেশ পেগুর ঘোষণা 1 সেপ্টেম্বরের পৰা পর্যায়ক্রমে খুলিব নবম দ্বাদশ শ্রেণী। বেহাবিপি মানৱ সৰবৰাহকাৰীৰ কবলত পৰা পৰিয়ালৰ বাবে চৰকাৰৰ আৰ্থিক পেকেজ। बै जे मानसि लांखारग्राजों लांखार जानाय बै चिरां जिल्लानि गथ'फोर बिसोरनि न'खरफोरनो आसाम सोरखारा रां अनसुंथाइ होगोन, माबाफोर मावनानै जाथों बिदि आरो। दैनिक जनमभूमिनि आरो रादाबा जाबाय एकादश श्रेणीत नामभर्तिर आखनतকৈ उत्तीर्ण ছাত্ৰ ছাত্ৰী 65,000 অধিক। बहा जायगा मोनख'बावनो 65,000 बांसिन जेसेबां सिट दङ
क्लास 11 नि थाखाय सारा आसामाव बेनिख्रुइ बांसिन 65,000 कुख्यात तेल सर कर्ण सेटिया हह 9 जन ग्रेप्टार थावसिखाव कर्ण होननाय बेजों लोगोसे गुबुन सा 9खौ हमदों पुलिसा बे आरो बेनिफ्राय आमारमाती कनेव कारि निबो नुवारे डक्टर हिमंत बिश्व शर्मा बुंदों जोंनि हाखरावबो सेनानै लांनो हाया बुंनाय बादि जाबाथ' मोजां पुरुषत भारतर चतुर्थ जय क्वार्टार फाइनल प्रवेशर सम्भावना भारतर महिला हकीयाव देरहादों हौवाफोरा खनथाम देरहाखांबाय बे बेडमिन्टनाव भारतर आखा हजिब राखेছে पीवी सिन्धुया बेडमिन्टनाव देरहानायनि मेडेल मोननायनि आसाखौ थाजिम खालामनानै लाखिनो हादों पीवी सिन्धुआ बेखिनियानोसै माबानिफ्राय दैनिक जनमभूमिनिफ्राय दानिया नियमिया बार्ता बे नियमिया बार्तायाव रादाबा दङ टकिअ लाभलिनार स्वर्निल इतिहास बे लाभलिनानि रादाब क्वार्टार फाइनालाव देरहानायखौ इनिफ्राय बृक्क रोगत हज्जाहायि मात्रिया नासाले कन्यार खेल बृक्कनि बेमाराव गोग्लैदों माबा लाभलिना बिमाया एखाने खेलाखौ नायाखिसै बोरैबा स्ट्रकफोर जानो हागौ बे आरो बेनिफ्राय हाईस्कुल शिक्षाন্ত परीक्षा অসম জাতীয় বিদ্যালয়ৰ 100% উত্তীৰ্ণ অসম জাতীয় বিদ্যালয়निया 100 जौखोन्दोआनो माने पास जादों 100 जन बेनिफ्राय जोङो दस्रा रादाब बिलाइयाव थांदिनिलाय बे जाबाय बांला रादाब बिलाइ जुग संख बेहाय दङ अभिषेक अलिम्पिकै पदक निश्चित लाभलिनार लिरदों शेष सारि प्रतिद्वंदी तुर्की बक्सार बोसोनास ते लाभलिनाया अलिम्पिक मेडेल मोनगोन बे खोथाखौ बुंदों आरो इनिफ्राय सीमान्ते असमेर सशस्त्र बाहिनी केन्द्र के सिटी मिजोरामेर ते आसाम सरकारनि थुंजायनिफ्राय मिजोराम आसाम सिमनायाव हाथियार गोनां माबा मानसिफोर दंहैयो हाने सरकारनि मानसि आरो पुलिस मिलिटारि सीआरपी बे रोखोमनि होननाय जादों दा बेखौ लानानै मिजोरामनिफ्राय मिरु सरकारनिसिम लाइजाम लिरहरदों मानो बिसोरो बिदि हाथियार लानानै पुलिसफोरखौ दोनहरदों बे आरो बेनिफ्राय जाबाय फेर बराके ढुकलो कोयला बजाई लरी बरागाव आरोबाव कोयला भर्ती ट्राक हाबदों बे बांलादेशआव थांगोन नामा बे इनिफ्राय सीमान्ते मिजो आग्रासन परिकल्पित षड़यंत्र सिंहाला बुंदों अजित सिंहाला जे बे हा सेखनाय बा सीमा बारनानै मालायनि हा आवग्रिनायानो मिजोरामनि थांखि मिजोरामनि गाग्लोबनाय सीमान्ते समरसज्जा अवरोध सफरे बाधा असम सापे मिजोराम ते सिमनायाव मोन्नैबो हादरसानि सिमनायाव दावहानि थासारि इनिफ्राय आसाम सरकारा आसामनि मानसिफोरखौ मिजोरामाव थांनायखौ माना खालामदों माध्यमिकेर फले सबाई सन्तुष्ट दाबी शिक्षामंत्री जोंनि शिक्षामंत्री रनस पेगुआ बुंदों आरो जे मेट्रिकनि रिजाल्टआव बयबो खुसि बिनिफ्राय जाबाय जीते शेष आटेर आशा जिये राखलो महिला हकी दल
आगोलाव जेनबाय थादोंबाबो दा माबाया भारतारि आइजो हकि दोलोआ मोजां माबानो हानो हागौ लिरमिन खालामनो उनाव देरहाबाय थागोन बेखौ आसा खालामदों आरो बेनिफ्राय कर'नाय अनिश्चित बार्सा जुवेन्टास मैच दा बार्सा आरो जुवेन्टासनि गेजेराव जि खेला जानो गोनांमोन फुटबल खेला बे कर'नानि थाखाय जायाबो जानो हागौ बेखौ बुंदों बे थांबाय दानिया इंराजि रादाब बिलाइ बे सेन्टिनेलावबो बे मेट्रिक आनजादनिनो माबा रादाब थेवबाबो नैबे गुबुन रादाब फियार एन्ड एनजाइटि डमिनेट्स चाइनिज फरेन पलिसि चाइनानि जि गुबुनारि हादोरनि पलिसि बे पलिसिया बे पलिसिखौ मिथिनो मोनोब्ला गुबुन हादोरफोरा गिनांगौ जायो नसुंसेनि हादोरफोरा गिनाय आरो एनजाइटि गावस्राबो दङ गिनाय आरो एनजाइटि बेनिफ्राय आसाम टेकलिं इश्यूज अन अल फ्रन्ट्स आसामा बाउन्डारिनि बेलायाव मोनफ्रोमबो बिथिंखौनो नोजोर खालामदों बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय गभर्नमेन्ट फांसन्स टु बिगिन उइथ स्टेट एन्थेम गभर्नमेन्ट फांसन्स टु बिगिन उइथ स्टेट एन्थेम जे अमर आपनार देक बेखौ खननानै आसामाव गासैबो सरकारि बिफानफोरा खामानि जुरिनो लादों बेनिफ्राय लाभलिनानि मोनसे बुंनाय आई वान्ट टू गो फर द गोल्ड लाभलिनाया बुंदों आङो सनानि मेडेलसिम सौहैनो लुबैयो बेनिफ्राय माबा नैबे एससी एग्रीज टू हियार पेगासास स्नूपिंग प्ली नेक्स्ट वीक द सुप्रीम कोर्टआ पेगासासनि थाखाय जि केस मोनदों बेनि हियारिंखौ फैगौ सप्तायाव लागोन बिदि होनदों बेनिफ्राय मोनसे होनदोंमा এই যে इकनमिक ब्लकेट जागासिनो दङ मिजोरामाव आसामनिफ्राय मिजोराम थांनाय बे इकनमिक ब्लकेट बेखौ लानानै बुंदों मिजोराम टू फेरी इसेन्शियल्स फुएल्स फ्रम त्रिपुरा मणिपुर जुदि आसामनिफ्राय मोनाबा मिजोरामा मणिपुर आरो त्रिपुरानिफ्राय नांगौ जिनिसफोरखौ नांगौ बेसादफोरखौ आरो थावफोरखौ लांगोन बे होनदों राहाबो दङ नालाय बिनिफ्राय बेखौ दोननोसै दा जोङो दैनिक असमाव थांनोसै दैनिक असमाव जाबाय बे लाभलिनानि रादाब आरो मेट्रिक आनजादनि रादाब असमियाव ओरै बुंदों लाभलिनाया हनर पदकै मर लक्ष्य सनानि मेडेलानो आंनि थांखि लाभलिनानि बुंनाय बेनिफ्राय बक्सिंर सेमिफाइनेल प्रवेश करी अलिम्पिकत उज्जवली उठिल अखम कन्या लाभलिना बक्सिंनि जे सेमिफाइनेलाव गाखोबाय मैया क्वार्टार फाइनेलखौ देरहानानै बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा आसामनि फिसाजो अनजालि फिसाजो लाभलिनाया सेमिफाइनेलाव थांनो हानाया जोबोर गोजोनथाव बे आरो बिनिफ्राय ফলাফলক লৈ অসন্তুষ্ট ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে দিব পাৰিব বিশেষ পৰীক্ষা অনলাइन পৰীক্ষা जागोन जायफोरा गोसो गोजानाखै गावसोरनि रिजाल्टखौ लानानै मेट्रिक केन्डिडेट्सफोरा बिसोरो फिर आनजाद होफिननो हागोन अनलाइन आनजादसो जागोन आरो बेयो 5 आगस्टनिफ्राय फर्म फिलआप जागोन रेजिस्ट्रेशन जागोन आरो फर्म फिलआप माने रेजिस्ट्रेशन बेनिफ्राय जाबाय मा सेप्टेम्बरत मूलहुतिलै अहा उग्रपन्थी नियुक्ति प्रक्रिया आरम्भ जे फैगौ सेप्टेम्बर दाननिफ्राय जे आगु थिउरियाफोर बिसोरनो जे फसंथान होनाय फजफिननाय बे खामानिया
जुरिगोन रिहेबिलिटेशना लाइलापुरत उपस्थित अखमर कामान्ड बाहिनी आसाम मिजोराम सिमना दाखालि जे गावलायलायनाय बे लाइलापुराव आसामनि कामान्ड बाहिनिया सौहैबाय बेखौनो मिज'फोरा बाजादों आरो मिरु सरकारनो लाइजाम लिरहरदों बेनिफ्राय दुर्बार गतिरे सिन्धु सेमिफाइनाल पिभि सिन्धुआ सेमिफाइनालाव सौहैबाय बेनिफ्राय दुटिसान 100 मिटारत व्यर्थ दुटिसान दा जोंनि भारतारि जे गेलेग्रा बेयो 100 मिटाराव फेलें जाबाय दुखुनि बाथ्रा बियो ओमफ्राय कभिडर कठोर नियमावलीर माजत सन्तुष्ट अतिथिगण कभिडनि जे गोख्रों थासारि बा नेम नीति आरो प्रटोकल कभिड प्रटोकल SOP बिनि गेजेरावब्लाबो ते आलासिफ्रा टकिअआव अलिम्पिक खेला नायनानै गोजोनदों बिनिफ्राय जाबाय जे पुरुष महिला हकी भारतर जयलाभ मैयानि खेलायाव हिन्जावफोराबो देरहादों हौवाफोराबो देरहादों बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय 1,21,00,000 टकारे निर्मित हाथर केन्द्र एटिया परित्यक्त अबस्थात बे आसामनि रादाब जे 1,21,00,000 थाखा बाहायनानै मोनसे सुइमिं पुल बानायनाय जादोंमोन बे दा खामानियाव नाङाखै रावबो बाहायाखै बे आरो थाबाय दैनि अखमनिफ्राय बेखिनियानो रादाबा बेनिफ्राय जों जोबथा रादाब बिलाइयाव थांसै दा आसाम ट्रिबिउन बेहायबो बे लाबलिनानि आरो मेट्रिक आनजादनि खौरां जों बेखौ फरायला नैबेखौ फरायनोसै आसाम पुलिस सामन्स मिजोराम MP के भन्नालाल भेना आसाम पुलिसा मिजोरामनि MP के भन्नालाल भेनाखौ समन जारि खालामदों नुजाथिनांगौ बियो बे आरो बेनिफ्राय मोनसे मा पुनानि बे मेट्रो रेल खारजेननाय बा खारनायखौ नखरांनिफ्राय सावगारि खेबदों बे आरो जे पुनायावबो मेट्रो रेल जागायसिगोन बे आगोलाव गैयामोन इनिफ्राय मोनसे रादाब जे राज्य सभा एडजर्न टिल मानडे राज्य सभाया फैगौ समबारसिम बन्द थासिगोन बा बन्द खालामबाय इनिफ्राय इंडिया चाइना टू होल्ड मिलिटारी लेवल टक्स इंडिया आरो चाइना बे हादोर गंनैया मिलिटारी लेवलनि सावरायलायगोन आरो बेनिफ्राय हरियाणा चीफ मिनिस्टार फॉर्मली लॉन्चेस नेशनल एजुकेशन पॉलिसी हरियाणा नि गिबि मन्थ्रिया फर्मेलियैनो गासै नेमखान्थि फालिनानै आरो बे नेशनल एजुकेशन पॉलिसीखौ जुरिजेनबाय भारत माबायाव आसामाव किन्तु दाबो जुरिथ'वाखै बेनिफ्राय इजराइल लॉन्चेस प्रॉब इनटू एलिगेशंस against NSO ship tied to Israeli billionaire attack of Amman 2 killed नै Israeli billionaire खौ मा खालामदों ship tied to Israeli billionaire इनिफ्राय attack of Amman 2 killed इजराइलनि जे billionaire मालिकनि माहाजोननि जे जाहाज बेखौ अमाननिया गावदों बाहाय सानै थैदों बेखिनियानोसै जोङो दिनैनि जे रादाब बिलाइ फरायनाय बेहायनो फोजोबबाय जोबथारनायाव आङो नोंथांमोननो गासैनोबो आंनि गोरबो सिंनिफ्राय
सिबिनाय खुलुमनाय मोजां मोननाय आरो हामलायनायखौ बावनानै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।